आय' बिजनि लोक्षि फुजानि मेला जानो फैबाय नै खाथ्रासो जाखागोनलै माइरबो ओरैबायदि गिर माथो नै हाबजेनबाय आरो नै गेटआव जेबो गैया दखानल' बिजनि मेलायाव जेबो गैया खालि जाग्रा लोंग्रा बिजनि मेला सारिय'फाले दखाननै बाब ड्रेसफ्रा मोजां मोजांथार आंनि सिलिन्डारखौ दाख्लै बायनानै 20,000 जमायनानै आइफन लादां मानि नांगौलै बेखौ बिजनि लोक्षि फुजा मेला सार्कास ब्रेक डान्स wah dol bajayaसे रे wah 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 Boro Sikla Hotel बेरायहैगोरनि এতিয়া নাখায় বুঢ়িয়া নাথুৰা মাৰে ঠিক আছে ৰ আগত ঘূৰি ল'ম गासिबो सिख्लाफोरनिल' देलायग्रा माथो सारिय'फाले Sudah. Oh, ro. Bisa kah ya seorang guru? Apa ini? Ini pun udah setelah mantro 50 taka. Saya wah. Gajar जाबाय खिन्थु मोननैया लायनो जोंला लायनो केमेरा मोजां नङा गिथाव बाथाव हो ओरैनो नुदोंना गिथाव बाथाव गाखोजायो बाहाय आग्लानि इन्टिभिसि थिखिनिफ्राय गोलैना जेबो जायाखै आरो दालाय बेल' ससेल' बियो जिलाय फिसासो नों इन्टिभिसि बेसेबांबा गोजौ होनथारो जेबो जायाखै खाथ्रा नुयो नालाय जों मारबाय खोमा
ট্রেন লাগাও ফাইলটা বিরাট মুঠুঠু খাত্রা মুঠুঠু ফাইলটা फैबाय फाइलटा नै खाथ्रा मुथु जेबो मोना बाहाय Udah mana pernah ya sih?